नै लोगोफोर जोंनि मेडामनियावहाय बैसागो जानो लेंहरदों आरो मेडाम सासेनाव बाखिया फैगासिनो माखासे इखिजे थांबाय ओमफ्राय जोंहा इजों थांगासिनो दङ र' आं खोन्थानि सोरनो हायेन द' गारि सालायनानै जोंहा जोंनि खैजानिया फैबाय आरो ज' ओमफ्राय ओइ खैजानिया ज' फैनानै दंफैनो फन खालामगासिनो लेट जालायबाय बैसागो जानो देलायबाय नै आंबो एसे बैसागो नामा नै लोगोफोर ओइ नै इसिनावनो थांगोन जोङो दाबो फैया बाखिया इमान जर सालायबाबो मोनफैयासै सोरखौ नेनाय औ गोलैजानो लुबैदों नोङो दोन्दैयावनो ओइनो थिखो जायासै गोजौ दासो मोनफैदों आसोलफोरा नै थांसै अब्ला लोगोफोर जि हायो खोन्थालांसैलाय नोंथांमोननो एसेनो अबाव थाबोनाय बिनथा मिस्ट्रायनो फैदोंनो नैलै मोनफैबाय आबै ओंखाम जाबाय आबैयासो सल'बाथा खोन्थासै आइ मा थफि हमलायलायदोंलै आबै नोङो नै मोनफैबाय बेहायनो रायख'फ्रा मा जादों नै वाटारमेलन जादों हिलाय हाथाइगो मालाय गेटास सोदों हाथाइगो सिथाबबाय समान जाजोब्बाय दा हाबदो वाटारमेलना ए बिनामसो जानो बाखिया जागासिनो एसे बिल्डिं नै टाइल्स होजोब्बाय आरो न' नैयो मा बाला ए नै रुमा एसे गिदिर गिदिरखा जाजोबाखै एसे बाखि दंबावो नै मेडामनि रुमा मालाय ड्रेसिंआ मोजांथारथ' ससे गाखोबोनायाव जि मेंनाय मोन्दों बेदा बिदि जिराय मोनबा गोजोनो जाग्राया जानोसै जोंहा बैसागो ओइ मेडाम लाहानाव फैदों जोङो निरु मेडाम मोनाव हेल' हाय बैसागोनि फैदोंसै औ दरजा दङ दे मोजांथालाय एसे मिनिब्रा मिनि एसे गावखौ फट' लायैनि दाय जादों नै बिबोनाङा दे जा लोगोफोर बियो बेलेग बुस्थु नङा दे थान्दासो स्प्राइटसो बथलखौ खोन्थानांगौमोन नांलालै सानैजों स्प्राइट लाफेराखैलै ओइ नैसो लागोन दा फैयासै इयो लाजियो होननानै फन हरब्रा नोंसोरो Video apa tengah?
Beti mama nih, main sekolah mana? Sekolah mana? Oke, tadi itu bisa dia juga. Ini apa bentuk? What is this? Itu lebih kena. Bini asyik kan mana? Magic moment boleh sini. Ada rumah. Rehat pun mengenai rumah. Bukan jadi kesal. Mama nanti lagi bisa dibukusin. Iya, ada di muka. Bapak foto nggak tahu nih. Ubus cakap sih, welcome sir, welcome bah. Hapin sekarang nanti bodoh bisa. Kom sih kom gam satu kan. Nih. Sungai sekarang halai langla. Nibir bah. Hai deh, hayan. Sungai halai langla nih sudah sah. Masih lihat nih sudah. Nih. Perfect. Hayam sudah dengar sih nggak nibir sudah ada. Madam abu kah hayam sudah ada. Mengga dengar hayam sudah bahasa. Nih ya madam ni kunci. Nih masa kerap Lwgw fibay sih nak. Video kalah mau nang masa nih kira. Masa kau dengar ni ansuliga, aku malah kata ansuliga. Langsung udah mati. Mama sadar. Oma sekau. Rasen sar mas ada. Boleh berapa? Oma. Alam apa? Ini dah bilang. Hello. Bwisagu. Ya, benar. Ini bicara. Pokoknya ini nak hwbai. Itu semua itu boleh langan juga. Jadi mama cross kalau dah. Jaga bro. Wah, ni orang ada tu. Nah, ada saya buku saja begini. Glausung. Rajan sir. Rajan sir. Kau mana ada beras? Saya Bwisagu ni khana zapinan mama mungkin ni Madam mana. Ma bedi mungkin kesehut. Dah, start. Mana? Baca aja. Bwisagu ni alasan Lwgw, jangan hwbai. Zawai hazase, jago hai zawai. Mana? Sana hari ini barah hwbai lagi. Kali-kali zawai. Udah berapa ada? Zindagi bawang haya. Bijang Lwgw sih. Kesekaman. Ini betul hwbai. Baru nak miskal bisa sinar. Unan jaga baju jaram deh, no? Nih, Madam. Thank you deh. Kalau mana?
थेंक इउ दे मेडाम जाहोनायनि थाखाय दे ब्लगाव होन गासिबो थेंक इउ नङाबा गाबोन जों होनो बिजय सारमोन ओंखायनो टारगेट खालामबायखि फुङाव खेबसे जागोन सानसुआव खेबसे जागोन आरो ओमफ्राय मोनाबिलियाव जोङो मोनसे आरो मागिनोसै आरो गामियावहाय एक्चुअलि मागिनांगौथ' सिथाफ्रा नङा गाव गाव ओंखायनोथ' जागासिनो जाबाय दे सार ओमफ्राय नोंथांमोना मानो लेट जानानै फैनाय खार'ना मा जों इमान एडभान्स मोनफैदों खामानिफोरा एसे बारा थायो न'खरफोराव आलासि फैयो नालाय फन खालामबाबो हमा थगायबाय थादों आं गासैनोबो निमाहा दे दे आयु निबिरानो निबिर आबै ओंखाम जाखांबाय आबै ओंखाम जाखांबाय थांसै जोंहा नै इमान गोलोमनो थफि हमो आसुरसो निरु मेडाम थादो आइ नैबे थांला नोङो थांसै जोंहा लोगोफोर लामा गोदान बानायनो नागिरदों एसे जुदि डक्टर जायोबा नोंसोर बुंबानो जाबाय डक्टर मा नायजागोन ओइ सार माथो गस्ला थिखोलायनाय जाबाय सार माथो गस्ला थिखोलायनाय जाबाय ओइ थांदो दे निबिर बाय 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 जाबो थांसै ओइ नै दुला आयौ माबायदि सालायदों आं हालालै ओइ खारला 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 राजेन सार हाला नोङो इसोरजों जिबायदि स्पिड सालायदों